हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ फरायनाय थालायबाय। ओमफ्राय नै दिनैसो जा गोबावनि उनाव आङो फुङाव सिखारनाय जाबाय आरोना। दामानि फुङाव सिखारनायानो जाथाराखैमोन। फासथायाव सिखारदों, मोखां सुगौ मागौ, ओमफ्राय आं दा साहा जाननानैबो फैदों। दै सै गासिबो जाजोब्बाय, लोंबायबो। ओमफ्राय साहा जाननानै बाहेरायाव ओंखारबोबाय आं दसे बाहेरनि बार जानो होननानै। जा आराम मोनखायो आरोना बिदि फुङाव सिखारनो हायोबा मोजां। माने फुं समाव बिराद दावराव गैया, सिरि आराम जायोना, ओमफ्राय बिराद मोजां मोनो आरो। ओमफ्राय जेला लेट जाना सिखारगोन, सान्दुंबो ओंखारबाय आरो दाथ' गरम नालाय, गरमजों माजों आरो फुरा सिखारजेननायनिफ्रायनो साउन्ड बिराद गारि मथर थांलाय फैलाय, मानसिफोरनिबो थांलाय फैलाय खोनानाय, रायलायनाय मानाय बयनिबो ओमफ्राय सुखुवा आरोना। ओमफ्राय फुङाव सिखारनानै जेरैबायदि मोजां मोनो, आरोथ' बाहेरायाव ओंखारनो हायोबा मोजांसिनबावसो। फुङाव सिखारनानै बाहेरायाव एसे बाहेरनि बार जानो मोनोबा, फुङाव सिखारनो हायोबा मोजां आरो। आंहासो जि गोबाव जाबायमोन मालाबा सिखारनो सानबा माने सिरि मोनो, खिन्थु ओमफ्राय सिखारनो होननानै सिखारनोसै, ओमफ्राय बाबुआबो सिरि मोनफानो होनसै। ओमफ्राय बाबुआ सिरि मोनफाबाथाय गाइखेर जानो माबानोसै, ओमफ्राय बेयावनो गोबाव जानोसै आंहा सिखारनाया। ओमफ्राय जा आराम मोनखादों नै दा फुङाव सिखारनो मोननानै। गैला जोंना जि लेथ्रा जाला जोब्बाय, अखाबो हाबाय थानानै सिबनायबो जायाखै, सोलाबनायबो जायाखैना। मैया दाख्लैफोर सिबजायोमोन सिबनाया, खिन्थु जायाखै आरो सोलाबनाय। ओमफ्राय फुंनि नै बिदि सान्दुं मा होनो बिदिखौबो फुंनि माबाखौ जानांगौनो, जि आराम जायोनो। जायखिया सान्दुंबो एसे जाखानांगौ, सान्दुं नांद्रायाबाबो मोदोमाव माबायानो। ओंखायनो गासिबो आरोना हिसाबनि। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था दिनैनि बे आंनि भिडिअखौ। आंथ' जा मोजां मोनखाबाय दिनै फुङाव सिखारनानै, गोबाव जाबायमोन आं फुङाव सिखारनाय जायैया। नै लामाफोराव बारा थांलाय फैलाय मानसि गैया, नै जा आराम मोनखायो, साउन्डबो गैया दा गारि मथर थांनाय बारा। ओइ इस्रानि न'आव माबा जानो नागिरदों खोमा, माबा गायदों। जासिगोनानो साया। गेस लाना फैबाय सासेया। ओमफ्राय टाइमा जासाबबायानो, फुङाव सिखारदोंमोन। बाबुआथ' 9:30आवसो सिखारदों। ओमफ्राय साहा एरि लोंखांगौ माखांगौ, ओमफ्राय सुखांनानै ओमफ्राय आरो आङो जिखौ सुबावबाय। ओमफ्राय जि सुखांनानै आरो बाबुआथ' सिखाराखै नालाय, आङो माइरं जावखाना लाबावबाय, जावखांनो हाबाय आरामनो माइरंखौ एसे। ओमफ्रायो बेनिफ्राय माबा जावखांनानै ग्रोब सिखारबाय, ओमफ्राय माबा माबि खालामबाय, दा संनो रेडि। नायलांबाय था नोंथांमोनहा भिडिअखौ। मिस्टि लाबोफाबायलै नै गेस लायनाया। आं लालमहनखौसो साबसिन गोथाव मोनो, बेखौ गोदैद्राय मोनो। ओमफ्राय भुजिया लाबोबाय, नै जोंनाथ' भुजिया मुरि जाबाय थायो नालाय। ओमफ्राय नै आं बुटखौ दहायनो फुङावनो दखानाव थांनायाव, फुं माने 9:30 बाबु सिखारखांनानैसो बाबुखौ मेथाइ जानो लांदोंमोन ना, बेयावनो बिहरदोंमोन, लाबोफानो बावनानै दासो लाबोबाय। रुइनायानो नंला दा। बाबानि खांखिलर जानोसैबो आं मोनसे। खनसेनो जानायनि आं दिनै एबार। जाखांलायबाय, 2:30 3:00 जालायलायबाय, दासो जाखांबाय आङो। बाबुआ थाब उन्दुलाङाखैमोन ना, दा उन्दुलांबाय आरो। बाबु उन्दुलांनासो ओंखामखौ जाबाय। ओमफ्राय आंहा ना सिंगि एवफ्रामनायाव दहाय नायलाय, बेददेर जाबाय जि बुरजा। आखायानो दाग जाजोब्बाय आंना। आरो दाख्लै नै बेयो हामहांबाय, दा नै बेयाव बेददेरलायबाय।
आङो दा मोनसे खामानि मावना लानोसै नैबे ब्लाउसखौहाय बेयो बिखुं ओरै खोबनायमोन आरोना कलार गोनां बायदि ओमफ्राय आं बेखौ बिदि कलार गोनांखौ आङो कलार गोनांबाबो जुदि सिगांथिंबो ओरै खोबनायबा जेबो मोना गाननो ओमफ्राय कलार गोनां ओमफ्राय ओरैहाय भि बायदि बिदिबा आं ब्लाउसखौ एसे गाननो मोजां मोनो आरोना आंनाव एकदम समायनाय मोनथारा आङो ओंखायनो आङो बिखुंथिं दाख्लैयो हा सिफिनदों आरोना खेमसिजों हादों ओमफ्राय माबायदि जायो मोजां जायोना जाया आंबोथ' सुनो मोजाङै रोंखाया रोंनाया जायखिया सुनाय नायनोसै आरोना जायोना जाया जायाबाथ' ओरैनो थाबाय जायोबा गानसाबनोसै ओरैनो ब्लाउसआबो एसे जामखाबाय थेवबो ओरैनो न'आव थानायफोराव गानजासाबगोन ओरैनो थाबाय थानाय साननानै आङो माबानो नागिरदों आरोना ओमफ्राय आंनाथ' भिडिअ हमना केमेरा हमना होग्रा गैया रावबो आं सुबाय थाग्रोनोसै दाहाय जायोबा आं देखायगोन जायाबा गैला ओमफ्राय 원통은 맛있는데 드바구나 Silakan nak hati yang ini iya lah खामानि जोबथ'लायबाय मोनानि बेलासिनि बाथिबो खांबाय ओमफ्राय दा दसे जिरायनोसै ओमफ्राय साहाखौ लोंगोना लोंलाथाय गरम बाराद्राय गरम मोनदों मालाबा लोङा बायदि मोनदोंमोन मा जायो सासेया दुगैगासिनो दासो ओमफ्राय भिडिअखौ बे दहायनि ब्लाउसआ बावदोंसो नै आङो जानला मोनला सुबायनो मोजाङै सिदाबो जाजोबाखै ओमफ्राय मोजां जायाखै आरो थेवबो गानजासाबगोन ओरैनो खाथि खालाफ्राव न'फ्राव थांनानै ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ सो माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय आंनि नेल पलिसजों गेलेजोबलायबाय बेहा नै हाय बाय बाय नुबायथ' आरो मामिनिजों गेलेदों ना बाय बाय होनदो दे बाय बाय